दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जे जथुमा बियो क'क्राझार जिल्लानि दतमा दखरानि सिङाव आरो 30 नं क'क्राझार MLA बियाबनि सिङाव बियो फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थामथिम जादों। बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै बे जथुमाया जाहाथे मोजाङै मोजां खुंफुं जायो बिनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लाफानानै ओनसोलनि मेलेमजिबिफोरखौ लाफानानै ओनसोलनि समाज सिबियारिफोरखौ लाफानानै ओनसोलनि गौथुमफोरखौ लाफानानै जों ज' सावरायलायनानै बे गेदेर जे जथुमा जानो थांगासिनो दङ बे जथुमाखौ जों जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंनो हायो बिनि थाखाय मोनसे गोख्रों बानजाय आफाद जों दानानै लादोंमोन। दा जोंनि बे बानजाय आफादाव गोबां जोंहा दालाय आफादफोर दङ। मोनफ्रोमबो जि दालाय आफाद दङ बे दालाय आफादा राननानै होखाजानाय खामानि बायदि बिथांमोना गावबा गाव खामानिखौ मावगासिनो दङ। एक्जिबिशननि जे दालाय आफाद बिथांमोना मुखुबै एक्जिबिशन स्टल बानायनायनि जे खामानि बे खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ। नोंथांमोना नुनो मोनबाय आरो एक्जिबिशन सिङाव जोंनि बर'नि जे नखर बेखौ बिथांमोना 90% बिथांमोना कमप्लिट खालामखाबाय। जेरैबायदि जोंहा गेलेमु आयदानि दालाय आफाद दङ बिथांमोनाबो काबादि आरो भलिबलनि थाखाय बिथांमोना जे फिल्ड बानायनांगौ बेखौ बिथांमोना कमप्लिट खालामबाय। बेबायदिनो मोनफ्रोमबो जोंहा जि साब कमिटि दङ बे साब कमिटिफ्रा गावसिनि हाबाफारि बायदियै बिथांमोना आवगायगासिनो दङ। अलमस्ट दा 70% बेयो कमप्लिट जाबाय। जोंहा जि गाहाय सायनासालि बे गाहाय सायनासालिखौ 10 हाउसआ बानायो आरो बेबायदिनो बिथांमोना मोनसे हिसाब लादों। बिथांमोना जोंनो फैगौ 11 अक्ट' खालि बिथांमोना कमप्लिट खालामनानै होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। मानोना बिथांमोननि जिथु केपासिटि खामानि मावनायनि जिथु एक्सपिरियेन्स बेफोरखौ नायनानै मोनसे पेन्डेल लुनो थाखाय बेसे गोबाव सम नांगौ, मोनसे डेलिगेट हल लुनो थाखाय बेसेबां सम नांगौ बिथांमोना गावसोर मिथिखायो। आरो बेबायदिनो बिथांमोना गावसिनि मुवा बेसादफोरखौ दोनफैनानै मोनसे थि अक्ट'निफ्राय खामानि मावनानै फैगौ 11 अक्ट' खालि गासैखौबो जोंनो बानजाय आफादनो गथायना होगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बेबायदिनो सावरायलायनाय जादों। दा जे सानब्रैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव 14 अक्ट' खालि बावहाय फरायसाफोरनि मोनसे जथुमा जागोन। क'क्राझार, चिरां आरो बाक्सा, उदालगुरि गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो बेयाव फरायसाफ्रा बाहागो लाफैगोन। बावहाय बर' फरायसाफोरजों लोगोसे गुबुन हारिनि फरायसाफोरखौबो लिंहरनाय जादों। हाइ स्कुल आरो कलेजनि स्टुडेन्टफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन। भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन। बिथांजों लोगोसे गोबां आलासिफोर दङ, गोबां माने रिसर्स पार्सनफोर दङ जाय बिथांमोना बावहाय बाहागो लाफैगोन आरो जों मिजिं थिदों बेजों जोंनि फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिं थिदों। गासै बावहाय 25,000 फरायसाफोर बावहाय बाहागो लाफैगोन आरो बेनि थाखाय जों थामथिम खालामदों बानजाय आफादा। बेबायदि फरायसाफोर फैयोबा माब्रै बिसोरो बाहागो लाफैगोन बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जायो बेबायदि जोङो जेरैबायदि थामथिम जानांगौ बिनि थाखाय बानजाय आफादनिफ्राय जों थामथिम खालामगासिनो दङ। दा बेनि अनगायैबो जोंहा 16 अक्ट' खालि जोंहा गेवलां मेल जागोन। जे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बावहाय बाहागो लाफैगोन। आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बाहागो लागोन। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन। आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे गोबां बर'नि गेदेमा दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। बर'नि गोबां गौथुमनि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादजों खाथि सोमोन्दो थानाय आरो जायफोर लोब्बा आफाद बिनि दैदेनगिरिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गेवलां मेलाव बिथांमोना बेखौ आलासि महरै लिंहरदों। बायदि रोखोमनि हाबाफारि दं। देग्लाय बेवहाय साइन्स एक्जिबिशनबो लानाय जादों जाहाथे फरायसाफ्रा बे साइन्स एक्जिबिशनाव फैनानै नायफैनानै बिथांमोना सोलोंनो जाहाथे मोनसे खाबु मोनो, थुलुंगा जाहाथे मोनो बिनि थाखाय बेखौ जर होनाय जादों। आरो एक्जिबिशनाव बुक स्टलबो खालामनाय जागोन। नांगौ लेखाफोरखौ नागिरनानै मोननाय बायदि
फरायसाफोरनि मुलाम्फानि थाखाय जे बिजाबफोर उफ्रा बिजाब फरायनांगौ बेनि थाखाय बावहाय जोङो बुक स्टलबो होनाय जादों बेबायदि मोनसे हाबाफारि लादों आरो लोगोसे एबार जोङो मोनसे गोदान नाजादों जा बावहाय फ्लावार फेस्टिभेलबो जागोन दा बे हिसाबै गुबुनफ्रा जोंनि बावहाय जों बिदि खालामनाय नुवाखैमोन खिन्थु जोङो एबार गिबि खेबनि थाखाय नाजादों जे जों जाहाथे बेहाय मोनसे फ्लावार फेस्टिभेल जों खालामनो हायो जोङो दासिमहालागै जेरैबायदि प्रिपारेसन बावहाय जोङो रायजो राजाफोरनि मदद जोङो मोनदों जे एक्जिबिसन जागोन बावहायबो डिपार्टमेन्टेल अफिसारफोरा बावहाय बाहागो लाफैगोननि बिथांमोना जोंनो खोथा होदों बिथांमोना गावबागाव डिपार्टमेन्टनि स्टल बावहाय बेखेवफैगोन आरो बेजों लोगोसे बे सरकारि फसंथानबो बिथांमोनाबो बावहाय बाहागो लाफैगोन आरो बेफोर गासैजों जोङो सानदों बे सानब्रैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया गमामायैनो रंगिना संगिना जागोन मेहेरगोनां जागोन गेवलां मेलाव गासै 2 लाख सुबुं बाहाय थुबुर जाफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बे रोखोमै जों प्रिपारेसन जागासिनो दङ क'क्राझाराव बेसेबां गामि दङ बे गामिनिफ्राय बर' रायजो राजाफ्रा बेसेबां फैगोन आरो बावहाय जिहेतु नखर मन्त्रि अमित शाह फैगोन आरो आसामनि गिबि मन्त्रिबो जिहेतु बावहाय फैगोन बिनिखायनो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन हारिनि जे गामिफोर दङ बे गामिफ्राबो बावहाय बाहागो लाफैगोन गुबुन फरायसा आफादफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन बेफोरखौ बोरै बाहागो लागोन बेफोरखौ जोङो थि खालामदों रायलायनानै आरो जोङो मिजिंथिदों बावहाय 2 लाख सुबुंफ्रा बेवहाय जे अपेन सेसन जे गेवलां मेल बे गेवलां मेल खालि बेयाव बाहागो लाफैगोन